दिनै सेनं गोजोन फोथार गामिया हानि पाट्टा एबा हानि टाइटेल गावबा गाव मोननायनि थाखाय बयबो रंजा बाजायै ज' जादों। नैबे बिनि नुथाय आरो बे हादानाव गाफैजेननाय गोदोनि आफामोन आइमोन रुंसारि जालांनाय बिथांमोनखौबो गोसोखांनानै जों आलारि बाथि जरासे लगायनो थाखाय आखायाव लादों। बिनिनो नुथाय जों गोजोननाय मोनदों। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारनि दैदेननायाव आरो दखरा बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सानजा गहपुर दखरा बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जों हानि मोनथायखौ बिबान गावबा गाव सार्टिफिकेटखौ मोननाय जादों। बिनि थाखाय बिथांमोनखौ सारमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दा नै बिटिआरनि CM प्रमद बर' सार आरो रायजो राजा मावथि बयखौबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय सेनं गोजोन फोथार गामिनि जानानै जों रोजा रोजा साबायखर आरो खुलुमनाय जासिहरनाय जाबाय।